जोंथ' पार्टीजों जेबो जोंहा सोमोन्दो गैया बिटिसि गभर्नमेन्टआसो जोंनो बे जबखौ होदों आरो जोङो बेखौ डाइरेक्टर अफ पिएनआरडि बिटिसि निफ्रायसो जोङो एपइन्टमेन्टखौ मोननो हादों दा गोदान सरकार फैदों जोंहा बेजों जेबो बुंनांगौ खोथा गैया होननानै जों सानो। ओमफ्राय समस्याया मायाव जानानै दङ होननानै नोंथांमोना बे जे नोंथांमोना दासिम सेलारि मोनाखै? दायो जिहेतु जों मिन्थिनायाव अलरेडि जोंनि थाखाय बाजेट दंखायो नाथाय मानि थाखाय जोंनो सेलारिखौ होआखै जों बिनि सायाव दासिम मिथिना मोनाखै। जुदि मोनाब्ला होआब्ला मा पर्यायाव नोंथांमोना मा खालामगोन मा डिसिजन लागोन? जों रिकुवेस्ट खालामगोन दानि गोदान सरकार बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम जोंनिफ्राय गुरै रिकुवेस्ट हाम्बल रिकुवेस्ट जाहाथे गासैखौबो नोजोर होनानै जोंनि सेलारिनि खामानिखौ मावो बेयो जोंनिफ्राय गुरै रिकुवेस्ट थागोन सारनिसिम। आंनि मुङा सायखं बर' आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं सिगाङाव कासार वाटार रिसर्स डिभिजनाव साख्रि मावोमोन। आं बे जबखौ एडिआरइनि गेजेरजों 2023 मायथाइयाव मोननो हादोंमोन। आंनि खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों आगस्ट 22, 2025 आव भिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि एपइन्टमेन्टखौ मोननो हादोंमोन जायनि थाखाय अलरेडि थाखानाय रेगुलार जबखौ नागारनानै आं भिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि थाखाय माजबाद डेभेलपमेन्ट ब्लकआव जइन जाफैदोंमोन। बे जबाव साख्रि रिजाइन होनानै जइन जाहैनाया आंल' नङामोन आंजों लोगोसे गोबां दंफैयो जायफोरनिखि थाखानाय साख्रिखौ रिजाइन होनानै नैबे जबाव जइन जाफैदोंमोन। दिनै जों बे जबखौ मावनाया 6 मान्थ जानानै थांबाय। बिडिअ मेमनि डाइरेक्सन बायदियै जों जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो दङ जेरैबायदि पिएमएवाइ सार्भे पिएमएवाइ चेकार जब कार्ड इकेवाइसि आरो गोबां रोखोमनि ग्राम सभा बायदि हाबाफारिजों मावबोगासिनो दङ। बेजों लोगोसेनो जों इलेक्सन डिउटिबो मावबोदों आरो फैबाय थानाय स्टेट एसेम्बलि इलेक्सननि थाखायबो अलरेडि अर्डार ओंखारबाय। नाथाय दुखुनि बाथ्राया जों दिनैसिम सेलारि मोननो हायाखै। जोंहा न'खरनि फारसे गोबां रेसपन्सिबिलिटि दङ। न'खर सालायनायाव जोंहा गोबां दायित्व दङ नाथाय जों दिनै बे दायित्वखौ मावफुंनो हायाखै। बे जबनि थाखाय अलरेडि जोंहा एडभार्टाइजमेन्ट दंखायो आरो बेनि गेजेरजोंसो जोङो एप्लाइ खालामदोंमोन। बेनि उनाव एडमिट ओंखारदों जों एग्जामखौ लिरदों एग्जामाव पास जाखांनायनि उनाव भाइभा लानाय जादोंमोन जों भाइभायाव जिरायदों। बिब्दि गासैबो लिगेलि जासेयावबो दिनै जोङो सेलारिखौ मोननो हायाखै। बेवहाय जोंहा गोबां दुखु दङ। जों बयबो आसाबादि गासैबो भिसिडिसि सेक्रेटारि गासैबो जों बयबो आसाबादि बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोर गासैखौबो साननानै नायो जोंनो जेन न्याय होयो बेखौ जों आसा खालामबाय।